I'm single. Kota warna ada? 100% single. Dङमोन. Boxing खालामना देखायनि. Lagaw. Boy, itu gura. Wow. Matu muncul loh. Matu muncul loh. Ini जाबाय. ब्रेकआ बायना दंमोन ना ब्रेक Hello guys, welcome back again my YouTube channel. गिबि-गिबियावनो आंनि YouTube channelनि नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय आरो बयनिसिमबो Happy Independence Day. Happy Independence Day guys. फुलि ब्र दोङो नैथिं जों दिनै माने मोनसे राइड लादो बे राइडआनो जाहैबाय बड'लेण्ड एडभेन्टुर फार्स्ट राइड बेनि जोंनि मेन लकेसना जाहैबाय दिनै उदालगुरि ट्री हाउस तेनजिं बड'सा बेयावनो जोङो फार्स्ट राइडखौ लानाय जाबाय जोङो दा राइडखौ स्टार्ट खालामलांगोन बरमा सेकेन्ड गेटनिफ्राय जोङो बेयावनो फार्स्ट लाइन आपखौ लानाय जाबाय बेनि उनाव आरो दंबावो ब्रमोन सानैसो हेलौ गासै जोंना टटेल जागोन 14-15 नि गेजेराव मेम्बारफोरा नैबेथिं आरो ब्र सानैसो नेफायना दंमोन बयनिसिमबो हेपि इन्डिपेन्डेन्स डे हेपि इन्डिपेन्डेन्स डे ब्र दे गोजोननाय थाबाय दे बाय राइडखौ लांखानोसै गाइस नोंथांमोनखौ नायलांबाय हागोन होननानै आङो आसा खालामबाय बेयाव फार्स्ट फिउल आप खालामबाय एसे बरमा फैनानैनो खालामदो सबबो दा फिउल आप खालामना लाबाय कारावबो सोना लानिसै मानो होनबा गाइस आङो दिनै कारावसो फैनाय जाबाय आंना बाइकआ एसे प्रब्लेम जादो दाख्लै जोङो डिएन दांदो एसे हाब्रुआव फिस्लायनानै गोलैदोंमोन बेनि उनाव हेन्डेला बेन जादो बेनि उनाव ब्रेकआथ' दहाय बायखादो आं डिलिभारियाव खिथिदोंमोन ओमफ्राय मिरराबो पार्सेलाव फैबायना ओंखायनो बाइकखौ लानाय जादिया गाइस नोंथांमोननो आङो नै कारसिंनिफ्रायनो देखायलांनि जोंना ग्रुपआ नै दा टटेल मेम्बारफोरा स्नि जाना दङ दा लामा ससेयाव आरो लोगो मोनबावगोन बरिया जोङो लिमिट स्पिडआव ना थांगासिनो गासैबो जोङो इयाव ससे रेस्ट लादो नोंसोरो राइड खालामना मारै मोनदो दे बिराद मोनदो हा बया रं मोनालाय फंबाय आं नोंनि मार भिडिअ नायोलै बिग फेन जों इनिनो जों लकेल आरो ना लकेल दा मोनफैबाय जोङो आइलेण्ड बेयाव दोङो मोनसे आइलेण्ड जों दा बेयाव ब्रेकफास्ट खालामनायदो गासैबो लाखिनानै मोजाङै मोजां जोङो दा मोनफैबाय आइलेण्ड बुहुद खोलो खोलो बार बारबाय थादो जों दा बेयावनो ब्रेकफास्ट खालामनो नागिरदो हिमांशु ब्र ओंखाम उखैगोन ना उखैयाखै बिराद गाबगासिनो दं जों माने सबबो जेबो जाबोआसै फुङाव माने इयावनो ब्रेकफास्ट खालामगोन होनना टारगेट लादोंमोन दा जोङो बेयाव ब्रेकफास्ट खालामनानै डाइरेक्ट ट्री हाउस गाइस आरो सानैसो ब्र जइन जाबावो जोंदो वेलकाम ब्रमोन वेलकाम ब्र वेलकाम बिद्युत ब्र वेलकाम जोंना जइन जाफैबाय ब्रमोना ब्रेकफास्ट खालामजोबनोसै जोङो दा इयाव जेलि दंना गैयालै दङ जेलि होनबा दे ब्रेकखौ दोङो
बिबार दाजा नों आगै दुंनाय मोननायजोंनो गलिलांनाय दैमा जोङो दैया एसे गोदोरानो बया गुसुम आं बुंखादोंमोन ना दयनो बियाइखौ दुरान्तर होननानै नै एकदमबारे सरि बिया आं नोंखौ खोमा खोन्थानो आं निमाहा बिबाय दुरान्तर ड्राइभार इस्टाला खुगामानि आबदा ब्र इदि बार' दैमाखौ साला फाइनेलि गाइस मोनफैबाय जोङो ट्री हाउस दा ओंखारनिसै गाइस मोनफैबायानो ट्री हाउस जोबोर मानसि आरोना दिनै मोनाबो नायलांबायाबानो जाबाय जों दा बेयाव लेखखौ फरायखांनायनि उनाव जों दा ट्री हाउस सिङाव हाबहैगोन गाइस गासैबो रेडि जाबाय जोङो दा लाइन जाजोब्बाय 15 आगस्ट भारतनि उदांस्रि सान बे समावहाय जोङो उदालगुरि जिल्लानि सिङाव ट्री हाउस तेनजिं बड'सा बिथांनि जायगायावहाय जोङो दिनैनि उदांस्रि सानखौ लोब्बा लाखिनानै बड'लेण्ड एडभेन्टुर मोनसे आफाद मोनसे राइडार बिथांमोनाहाय दिनै जोंनि बे उदालगुरि ट्री हाउसआव मोनफैदों जोङो दिनैहाय भारत उदांस्रिखौ सनमान लाखिनानै मोनसे हारिमायारि फिरफिलाखौ जोङो बिरहोगोन थ' बेखौ जोङो बड'लेण्ड एडभेन्टुरनिनो बिगोमा जाय फाउन्डार बिथांखौ जोङो बिरहोनो खावलायगोन बिथाङानो जाहैबाय ध्रुबजित नार्जारि बिथांखौ जोङो जोंनि हारिमायारि फिरफिलाखौ फैनानै बिरहोनो थाखाय गरि खावलायबाय Broko logo moनलायबाय गोरबो खुंगुर ब्र'खौ सेकेन्ड टाइम आरो इबो बारा गोबाव जायाखै बादाम जायादै वान नङा हप्तानै गेजेराव लोगो मोनलायफिनबाय ना मा होनो हप्तानैनि गेजेराव लोगो मोनलाय जेबो जानांबाय आरोना ओमफ्राय दा एसे इन्जय खालामनोसै दैदिन ब्र' दुफां ब्र' ओइ दैदिन नोंथांमोनखौबो आङो बुंखादोंमोन ना बिथांनाबो चेनेल दङ नोंथांमोना खनसे चेक खालामनानै दुफां बड' बिथाङा मोजाङैनो कन्टेन्ट लाबाय हायो स' नोंथांमोना चेक खालामना नायबानो जाबाय खेबसे सारे देखो वाव ना बिहाय एबारथ' ट्री हाउस सिङाव हाबबाथाय सारे देखो वाव वाव जिलिक मिलिक वाव जन्थायाबो जिलिक मिलिक खांनानै कार सिङाव फैदो नालाय ওইটা লাগতেছে না নতুন ডিশ নতুন আছে আর দিস ইজ দু সুন্দর ম্যাপ আছে বড় নেপালি বুংসিস Mera teh tadi lo single temen deh. I'm single. Kota warna dah. 100% single. Tungguin. Because I know somewhere deep down in my heart. Yeah. Martuku mbak deh na. Duku gaya happy kan. Happy. Dapat dia mbak deh. Pasti sasimun balak kenal ya. Laya. Hah? Laya. জয় Bodoland রাইডার নে জয় Bodoland রাইডার নে জয় ada mun ke sini first time lagi mun bhai Yes. Jibu nunggu. Ada. Hama alu. Guys, जोङो दा ट्री हाउस सिङाव हाबबाय बेनि उनाव जोङो लोगो मोनदोंमोन रिमाल
आदाखौबो लोगो मोनदों बेनि उनाव मेहेर आदाखौबो लोगो मोनबाय जोबोर टाइम स्पेन्ड खालामबाय बिथांमोनजों रायलायबायबो एसे बिथांमोनाथ' दा थांबाय बेनि उनाव जों दा ट्रि हाउसाव दङ ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोना लोगो मोनगोन दिनैथ' फैनायावनो जोङो जोबोर मेंबोबाय बेनि उनाव मर्निंआवबो अखा हानानै भिडिअफोरखौ मोजां लाबोनो हायाखैमोन दिनैथ' मायाव थानाय जागोन बेखौथ' दा जोंबो मोनथिला नोंथांमोननो नेक्स्ट पार्ट 2 भिडिअआव लाना फैगोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै टिल देन बाय बाय टाटा